नोंसोर स्कुल थांगोन ना थाङा हा दा खैथा थांगोन मास्टार हाबखांबा ए दा वाटार साप्लाइ दै गैला हा दंना दै गलाबायबाय थायो ओरैनो सानफ्रामबो दा गायगालाय आं गारि बरननि दा आङो जोंहादि रानि फिसादि हागिस पेन लायगोन जोंहा दिनै आबै लानानै थांना फैनो दसे एगार आबै लानानै थांना फैनि जोंहानि आयौ ओइ सानै थाम्फै दंफायो आंजों सानै थाम्फै जेराव थाङो बेयावनो थांफानो नागिरबाय थायो बेलाय बबे थाम्फैफ्रा मा नाम थाम्फैनि नामा मा नाम ओमफ्राय खासेनिया लिमजिम थाम्फैफोरा ना लाना फैलायबाय जों मैया एसे माबामोन ना मैया मिरामिसमोन गेलेग्रा आं जात बायबाय थायोना आङो उन्दै गथ'फोरनि गेलेग्रा लाना फैबाय थायो आङो बहाबा थांबाय थाबाथाय ओमफ्राय इसोरनो होआ होआ नोंसोरनो आं माने गेलेग्रा बायदिसिना उन्दै गथ'फोरनि गेलेग्रा बायनो बिराद मोजां मोनो आं दाबो ओमफ्राय दा लाबोनानै दोनसिगोन आरो ओमफ्राय बेलाय बिसोर लानो नागिरबाय थायो सानैसो मसलि हागिस लाबोनो थांनाय आङो मोनसे नङा मोनसे बुस्थु बावगारना फैनाया आंनि हुदाखा होननांसिगोन दा itu आरो के बनावो हा दालार बान्दिबा खाग्रा दिरुं नामा दाला सान्द्रि কি কোৱা আছিলে তো সান্দ্রিটো কি কোৱা আছিলে सालुनि दाला सालुनि खान्थाल जानाय दिन फैदो वाह खान्थाल जानायनि दिन फैदो दलथा जाम्बि दा जोङो सोरजिनि आबै लाना थांनि नोंसानाव थांनि आरो दा डाक्टरनाव फैखादोंमोन जों ओमफ्राय दा ओरैजाय थांनानै फैखादोंसै आंनि न' नङाना बे नोंनि न' नंला नों आरो आंनिसो मोनफैलायबाय माइदांमोननि माबा माइ गायग्रा जायगायाव ओमफ्राय दा माबा जाहोयो आंनोबा फारौ बेदर मासेसो मोनजाबा बिराद मोजां मोनगौमोन आं होमबाबो उपाय गैया दिनै मोनजानाय नङा बायदि मोनबाय आं ना नै इसोरना एकदम बिराद दै थायो माने दा ना गुरथावथाव ना ना मोनोना आगोलाव जों सानैल' फैबाय थायोमोन ना दा एबार साथाम जाबाय सानै फैयैनो दा साथाम जालांबाय माने बैसोआ ओरैबायदि थांदों आरो हुरनो जों हमनो सायाखै माला बैसो थांदों मादों माने बैसो थांबासो बिदि माने जाहैयोना दा जों नै सासेनिफ्राय सानै जाबाय सानैनिफ्राय दा साथाम जाबाय बिदिनो बांलांबाय थागोन माला सम थांदों जों माने हमनो हायाखै दिनै एसे गाबोन एसे बिदिनो मोजांबो नांदों अबसे आङो मोनसे ड्रिम थायोना माने सेंग्राफोरनि लाइफआव बा हौवा मानसिनि लाइफआव मोनसे ड्रिम थायोना नैबे दिनै आं दा माने आं सिमाङाव आङो दा दं आरो आंनि मोनसे सिमाङाव आं दं दा नै दिनै बे मोनसे माबाया मुभमेन्टआ आंनि नै दा मोनथारबाय हस्पिटाल मोनसिगोन दा पदमफुख्रिनि हस्पिटाल ना गुरथावथावलै बिसोरना बिराद नाबो मोनो खोमा नोंसो ना गुरनो फैयोमोन ना सिगां दा मोनफैबाय बाप्पारे दिनै जोंहा सोरजिनि आबैनि न'आव फैदो ना मास मोनब्रै जाबाय न'आव फैनो मोनाखैमोन दिनै माबायदि मोनखो एसे गोबावदो फैनो गोसो जादोंना जायामोन सिगां फैनो गोसो जादों जायामोन सोरजिया दिनैनि आबैनि न'आव फार्स्ट फैबायना साफा हाग्रा जाजोबना होदोंमोन दाखालि लांदामोन दा एसे हाग्रा जालायबाय थालांगोन नामा थालांगोन थांगोन नायबे नैबे नोंनि लोगो ना
थालाङा थालांनो गोसो गैया दा थाबनो थांगोन थालांनो मोनबालाय थालांनो होगोन खोमा थालाङा आरोना सोलायबायसा मा गोबावनि उनाव बिसोर दा गाबगोन ना मागोन सोरो बैलाय होननायखाय गाबखादोनो हा आबै सोरो ओइ नै आबैया नोंनि आबैया ना नोङो न'आव फैनानै थांनो बाबाय नामा न'आव फैनानै थांनो बाबाय ओमफ्राय नै ओइ दाबो माराखौनो नायाखै इगालाय ओइ नै माइज्लिखौ नाया आरो ना माइज्लिबाथाय नाया ओमफ्राय आरो सानसे थाना माबानांसिगोन होनबा दाथ' गायनो जाखाबाय होनना बे रुमाव रावबो थाया आरो ओरैनो टाइम पास खालामनो मोजां फेन लागायनानै आरो नै माबायाबो सिलिंआबो माबाना हेभि थान्दा थान्दा गरम टटें ओइ गोजौ हाबनो हालायलायनाय गोजौआव हाबनो हायो इयाव गाखोनो हायो गोजौसो थिङा आरो माबानि ना हानि ना सिगांनि अल्ड मडेल न' नुवाखै सिगांनि बोराय बुरैनि न' नुवाखै आरो सेरजा न'फोरा माबानोमोन ना केमसि बाटाम बेनो माहाजोनब्रा माहाजोनफोरनि न'आवसो केमसि बाटाम थायोमोनलाय नोंसा सिगां माहाजोनमोन ना माहाजोनमोनथार आबौ मानि दिनाव बेसेबां माहाजोनमोननो गैला नोंसोरसो मा जायो आं मा मिथियो होमबा नों जाया आं नासो जागोन ओरै साबि लाना मोजां थांनो हागोनथ' फाय गिदो नामा दा जों बेदर लानो थांनि कालिबारियाव ना ओमफ्राय मा ना नोंनिया ओमफ्राय जोंनिया जिखि जाया आरो ना जागोन दे आदारथ' हयखाय एबावनो थाथ' दै फायनाङा दै आं ओइ बेदर लायनि दा ना बेदर लानो फैनाया लाखांबाय जोङो एसे गोजानाव फैनो गोनांबाय जेराव लानो फैदोंमोन बे जायगायाव मोनासै ओमफ्राय दा एसे साइडआव आरो जायखि जाया 1 किल'मिटार 2 किल'मिटारसो गोजान जागोन नामा बे जायगायाव ओमफ्राय बै बर' गामि आमुनि बै नुहुरनाया दा बे थाबाय थानाया एसे माबा आरो बेलेग जात